हेलो एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ, जोंहाबो मोजाङै दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय जों बङाइगाव थांनो ओंखारदों। बङाइगावआव एसे खामानि दं आरोना, ओमफ्राय डक्टरनावबो हाबगोन। फिसाला उन्दैखौ लांफानो नागिरदों, एसे प्रब्लेम जागासिनो, खहाबि जानो लोंनो खहाबि, बेखौ देखायनानै लाबोनो नागिरदों। थांसै लोगोफोर, जों बिमानैबो थांगोन आरोना। बिमानैयाबो खामानि दं एसे बङाइगावआव। बिमानै ओमफ्राय जों बिमा फिसा स्कुल एबसेन्ट खालामनांबाय नै दिनै, हगार हरासै आङो। हरस'नायखौ आं लानोसै दोनना होदो। बिमानैया फैगासिनो थ' फैदो, थांबाय थानोसै जोङो। नै अखाया थ' साथाया हर आंनो थ' नै अखा फ्रि फ्रि हाबाय। अखा फ्रि फ्रि बैनिफ्राय फिलफिलि गाखोनोसै, ओमफ्राय अट' गाखोगोन ना मेजिक गाखोगोन? अट' थांबाय थानोसै लोगोफोर जों सफैबाय आरोना नै आगस्तान हस्पिटालाव। जोङो हाबनायखौ भिडिअ खालामनो रोङासै आङो, ओमफ्राय काउन्टाराव आङो नाम आरि थिसननानै फैबाय आरोना। ओमफ्राय जोंखौ 2 नाम्बार फ्ल'राव थिनहरबाय। ओमफ्राय नै जोङो नेगासिनो, माने डक्टरा हाबथ'वाखै आरोना। ओमफ्राय जोंखौ बेयाव गाबज्रिगोन आरो 2 नाम्बार फ्ल'राव थिनहरबाय। जों नेगासिनो, बेखौनो डाक्टार फैथ'वाखै। जोङो 10:45निफ्रायनो नेगासिनो आरोना, ओमफ्राय डाक्टारा 12थायावसो हाबगोन। नेबाय थानोसै जोङो। नायजानो मोनबाय लोगोफोर, नायखांनानै नै आङो मुलि लानोसै आरोना। मुलिनि थाखाय आङो बिल होखांबाय, ओमफ्राय मुलि नेगासिनो। बिराद लाइन जालायनांगौ बिल बुजायनाय, मुलि लानायनि बिल बुजायनाय, आरो मुलि लानायनि थाखाय नै जा भिरखा। ओमफ्राय आङो बांद्राय भिडिअ लानो हायाखै आरोना लोगोफोर, आं दसेल' एसे क्लिक लाबाय। आथिंफ्रा दैफोर नांबाबो जेबो जाया। फसायदों बेखौ? आरो बे ओरैबो जायो, नाथुर जायो, सिदनोब्ला जेबो जायाना। बेबायदियासो नाथुर जाया। फिथर दोननो हायो। सफा सेट नायफैदों लोगोफोर। गनेशनो भिडिअ बानायनानै खिन्थाहरदों। जा मोजां दंखायो ओरैजाय। गोजौ नायबावनोसै। फुलफ्राबो जि मोजां दंसै। बबेयाव दङ? जा मोजां लोगोफोरनि सफा सेट नायफैदों जोङो, ओमफ्राय नैबे सब बुस्थुखौ मोनजोबगोन आरो। सोनाखै हान्सा बाहिनी होननायाव लोगोफोर, बङाइगावनि हान्सा बाहिनी। दिनैसो फार्स्ट टाइम फैदों जोंबो, नायफैदों। लादो, जि मोजांखा। डाइनिंफोरबो दङ। लोगोफोर सोरनोबाफोर नांगौबा नै लांफैनो हागोन। नोगोद मोजां दंखायो बङाइगाव हान्सा बाहिनीयाव। आयै डाइनिंआ जि मोजां नै। डास्टबिन बायदि खोमा।
नोगोद मोजांफोर मोजां लोगोफोर आयै वाव सफा सेट लांफैदों लोगोफोर सफा सेट बियो मानि लेदारनि जिरायदो सुना देलायदो वाव दे फट' खेबनो देलाय दे जिराय आरामनो खेबा लिरनाय दंखायो दामफ्रा दंफांनि 82 जा हासिगोन मोजां नुदों नैखौ लाबाबो जायो लायाबाबो जायो नै डाइनिंआ बेयाव जा मोजां जाखानो बबे डिजाइनखौ लानो नै डाइनिंआ नायखादो सुमित्रा आयै मेगना आलौजोबसिगोन वाव जाय फ्रि जाजोब्बाय लोगोफोर नै जोङो हस्पिटालनिफ्राय फैबाय आरोना नायजाखांबाय ओमफ्राय नै हान्सा बाहिनि होननाय फार्निचार दखानाव फैदों नायगासिनो नै नोगोद मोजां दङ मोनसेयाव गाज्रि गैया गासिबो मोजां जाबाय सुलाबो दं सेलेक्ट खालामदो माखौ लायो सुमित्रा नोगोद मोजां दं लोगोफोर सोरबाफोर लांफैनो गोसोबा लांफैनो हागोन ओरैबायदि मोजां गोजा गासिबो नै आयै नायग्रोनोसै जों लोगोफोर माखौ फसायो बिबोनाङा लानो नागिरदों आरोना लोगोफोर दे सिमावबावदो फंबाय जिरायलै सोरबा बिसिनाखौबो देनां बेयाव लांफैनांगौ जोंहा नै बिसिनाया ओरैजाय थान्दा एसे एसि होदों आयनाया जा मोजांखानो लाजाया बेयो मोजां नायफैबावो सिबि लागायग्रा बियो सिबि दोनग्राखौ
टिभिजों लोगोसे बेयो गासिबो साजायनानै टिभि अबेनिखौ इयाव फसायाखै फुलखौ ओमफ्राय नों फसायखायासै थुलबो नांगोन ना नोंनो थुलाबो आलदासो बायनांगोन ना थुलखौ मोनसेल' फाना आरो लोगोफोर नै बिबोनाङा सफाखौ सेलेक्ट खालामखांबाय आरोना ओमफ्राय नै कभार सेलेक्ट खालामनो नागिरदों एबार बेयावनो आरोना गासिबो हान्सा बाहिनि सिङावनो गासिबो मोनजोबगोन नै सेलेक्ट खालामगासिनो সিট ব্যাংক হ্যান্ড গোটেকেটা দিব 16 পিস লাগিব আপনার তিনিটা জয়েন্ট থাকা হবে দুটা আর বাকি সববিলাক সিঙ্গেল তিনিটা হই গল হাতত দুটা আটটা আর আপনার আরো আপনার সিঙ্গেল সিটারের আপনার তলত একটা ব্যাক সাইডের হ্যান্ডেলের দুটা ধরা উপর দিয়ে সাইড আটটা ত্রিশোরাव जयैनो 1 2 3 जिरायनाय 1 2 3 फिकुं गोजौआव ओमफ्राय आरो बिनि आखाइ मोननै ओरै मोनसे सय मोननै सिजों ओमफ्राय सिंगेलाव जिरायनाय मोनसे फिकुं मोनसे मोननै ओमफ्राय आखाइ मोनब्रै फन फैगासिनो एकदम आखाइ होआबानो 10 पिस जायो लोगोफोर नै बिबोनाङा गासिबो सेलेक्ट खालामखांबाय आरोना सफाबो ओमफ्राय कभारबो ओमफ्राय आङो नै बेयाव बेग नुनानै बेग गांसे लाफाबाय आरो गथ'फोरनो टिफिन लाबाय आरोना ओमफ्राय बिबोनाङा बिल पे खालामगासिनो थांसै ओमफ्राय लोगोफोर बङाइयाव थांनाया मोनफैबाय आरोना जोङो नै एकदमबारे 6टासो जाफैखाबाय न'आव सफैनाया ओमफ्राय दुगैनानै लाबाय आङो जा गोबाव जाबोखाबाय जोङो ओमफ्राय मा लाबोफादों आङो मुलिजों लोगोसे मनायानो दाबो बाहेरायाव दं बोरैबा जाजोब्बाय बाहेरायाव थांना फैबाथाय खर'आनो लाजाया बोरैबा खर'आनो बिदियानो साजोबलाजोबो मेगना बोरैबा मोनो जेबो मेथाइ गैयालै बापा सना नै माबाल' गैया होनबा मुलिसो आगैनि मुलि ओमफ्राय आं माबा बेग मोनसे नुनानै फसायनानै लाबोखाबाय बेसे मोननै ना मोनसेल' मना लानानै फैबाय आरोना लोंग्रानो मोनसे बहाबा थांबा दै लाङो नै बाबा नोंनो मा लाबोदों आङो बे गिरमि नङा टिफिन बेल' नै टिफिन बक्स लाना फैदो आरोना मिल्टननि टिफिन बक्स सामस बिराद दाम लाखाबाय लोगोफोर बेबो बेसेमोनथाय 765 आरोना लोगोफोर बेल' आरोना लोगोफोर ओमफ्राय मुलि गथ'नि थाखायसो थांखादोंमोन नालाय आंहा ओमफ्राय बिमानैयासो फार्निचार नायदों बिमानैया ओमफ्राय लानाबो फैबाय आरोना सफा सेट बेखौ जानोसै खर'आ बोरैबा मोनफैजोब्बाय क्रिम बन लाफादो आरोना लोगोफोरखौ जाना होनोसै फुङाव एसे ओंखाम जालांनायानो जोङो 8टा साराय 8टासोआव जानायानो एसे फिसाबो बिमाबो ओमफ्राय जेरावबो जाबोआसै आरोना जेबो माने जानायनि जेबो टाइमानो मोनासै ओमफ्राय दाबो न'आव फैनानैबो जाफैयासै नै दा डाइरेक्ट मोनानि जाखानोसै बेखौल' जानानै थानोसै ओंखाम उखैयाखै बाबा नोङो ओंखाम उखैयाखै मोनानि जाखानोसै डाइरेक्ट
थाब संनानै जानोसै आरोना लोगोफोर लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय